गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। बे समाव आं नै जोंनि बे साब डिभिजनाव दंफैयो। साब डिभिजनाव सफैयो बे नुहुरनाया जोंनिया। बेनिफ्राय बेयाव मोनसे स्टेट गभर्नमेन्टनि हारिमुनि माखासे कम्पिटिशन जागासिनो दङ जेरावबो। मा होनो पन्चायत वाइज, जिल्ला वाइज आरो स्टेट वाइजआव जागोन गासिबो। जेरैबो जागासिनो दं। दा बिनिनो दिनैनि बे जोंनि जायगानि माने गहपुर टाउन एरियानि बे कम्पिटिशनाव माने आंखौबो चेयारमेन हिसाबै बिथांमोना बाहागो होदों। दा बेनिखायनो आं बेवहाय दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय सफैबाय नै। नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांबाय थागोन। आं दा रेडि जानानै दं नै। बैयावनो जागोन जोंहा। लासै लासै फैहांगासिनो दं दायो फुंनि 9 बाजिगासिनो दङ। ओरैनोथ' सम होनाया 9 बाजियावनोमोन, नाथाय एसे गोजाननिफ्राय फैनायखाय बेबायदिनो एसे दसे देरि जानो हागौ। नोंथांमोननोबो आं लासै लासै दिन्थिलांबाय थागोन, नायलांबाय थाबानो जाबाय। प्रग्रामा नैबेनो, बेनारखौ नायदो नोंथांमोना। नैबेनो नै आसामनि चिफ मिनिस्टारनि बिथोनाव जानाय हाबाफारि बियो। गासै अल आसामनि सिङावनो जागासिनो दं दायो बियो। बेनिखायनो बेयावबो जागासिनो दं। मानसिफ्रा दासो फैहोलांगासिनो दं, दासो जमा जाहांदों। सियारफ्रानो खालिसो नै दा। माने एसे फुंद्राय जादों बिथांमोननि लिंहरनाया। थेवब्लाबो जायफ्रा फैग्रोदों बिथांमोनखौनो साफा साफायैनो होलांबाय थानोसै होननानै फोरमायदों। माने माखासेफ्रा परिखा गोग्लैदों हरखाबैनो। परिखा गोग्लैनायखाय एसे आख' फाख' जादों। ओंखायनो टाइमखौ एसे एक्सटेनसन खालामनानै बेलासियावबाबो लानाय जाथोंसै होननानै सावरायफिनदों आरो। दा नै जागायहांदों लासैनो नै मिउजिशियानफ्रा। नै बिथांमोना जाहैबाय जाज, स्टेट गभर्नमेन्टजों दैथायहरजानाय जाज। सोरबा तेजपुरनि, सोरबा बिश्वनाथ सारियालिनि गोबां फैदों। नाथाय जोंना बर'फ्रा आनलाखि जाबाय आरो। माने नगर समितियाव जानाय हिसाबै बेयाव माने बर'फ्रा सासेबो बाहागो लानो हायासै। निल जाबाय माने बर'फोरनिफ्राय। दंमोन दंनायालाय गोबां बर'फोरबो दंमोन। बागुरुम्बा मोसाग्रा, बेबायदिनो मेथाइ खनग्राबो दंमोन। नाथाय बै दिनखालि परिखाबो थानाय हिसाबै रावबो सफैनो हायासै। एकदम आनलाखि जाबाय आरो बर'फ्रा। माथो खालामबावनो। মঞ্জিত বিভু দাস, মই ৱাৰ্ড নম্বৰ 2 আৰু মোৰ বয়স 25। করবিরে পতাদবি পূজা করবিরে পতাদবি পূজা
नैबे बिथांमोनहा बे सारियाव थानाय बिथांमोनहा जाज स्टेट गभर्नमेन्टजों दैथायहरजानाय जाज बिथांमोनहा दिनै बेवहाय माने ज्योति हंगित राभा हंगित आरो भुपेन्द्र हंगितनि कम्पिटिशन ओमफ्राय प्लास गावबागाव हारिनि ट्रेडिसनेल डेन्स जेरै जोंनि बागुरुम्बा बिथांमोननि बिहु आरो बेबायदिनो मा होनना बुङो जेराव जि जाथि थायो बिनि माने कम्पिटिशन जादों आरो नाथाय जोंना दिनै आनलाकि होनबाय आं माने बर'फ्रा गैया हास्लाबाखिसैबो टाइमा एसे सर्ट